पुइलानो लामसगो त्रिपुखरां नाय तंनाय जत रांचाकनि खापांनि ताखुकटाय बुखुक संनो आं तिनि साकबाय थां अमर देब बर्मा नरनि बसकांगो सानजा जरानि आपडेट न तैयै फियाबा जों तिनि सायमान लायनाय तिनि सानजा जरानि आपडेटनि बिसिंतै तामो तामो अंगै दं आबहाय ख्लायनो आं नरनो सिकां सानानि हायकाबा अकंनो सानानि बखाक थाङै दंगो 22 जुन सालमारनि सालो 6 আগরতলা 8 নাম্বার ওয়ার্ড ওয়ান মাসিংসা মামপ্লে কাসাই ফাইমানি অমত যতন সাইমান্না হনকে অম অ মামপ্লি কাসাই ফাইমানি কগ্রং তৈনা आं तिनि नरनि बसकांगो सानानि हिनै फाइजाक 6 नाम्बार আগরতলাनि 8 नाम्बार वार्ड 8 नाम्बार वार्ड पलिटिकल पार्टी दा अम हाय ख्लायै नासिगलाय मानलाया अंगै थंकरंनि बिसिंगो अम हाय एंलाय मानि क्लायखेना हायकेबा सिकिरेना बागैदा अम हाय ख्लायमानि क्लायखेना जत चंगमारि गाना हायकेबा इलेक्शन गानावो हनके अम हाय रक मानि गोबांमा जागा हायकेबा गोबांमा थायनो नुकजागो फेयाबा मिया 22 जुननि सालमारिबो 6 আগরতলা 8 नाम्बार वार्ड याक बाय सलामजाक बमनो हन्नानि याक बाय सलामजाक पेरजाकनाय मानै हायकेबा आ पेरजाकनाय मानैनो मिया ककमानि रक मामप्ले कासै फाइक्या फेयाबा पार्टी मानि लगी नायमोथां हायकेबा पुलिस रक थांगै दाति सगैलिया आबोनि बागैनो आ जागा तंनाय तंकसं तंनाय कामि आमचाइनि लुकुरक बेलायनो तंफ्लाजाक अमो तामनि बागै अम हाय ख्लायै रमानि क्लायख्या फेयाबा जों कक्तमाने बिसिंतै सायमान मानि हिनके अमनो कायसा थंकरं नासिगलाय मानलाया मानि बागैनो अम हाय ख्लायै जे याक बाय सलामजाक पेरनाय मानै बुमरकनो खितार जाखना हनै आबाय ख्लायनो ताय कायसा जों हायनो हाय तुबै फाइपिरुखा 46 सुरमानि कगनो तैयै 46 सुरमा कन्स्टिट्यूशिवो 21 जुन सालमारनि सालो 21 जुन सालमारनि सालो कायसा मालखुं हायकेबा कायबा बाइक मालखुं कमलपुर नायमोथां हायकेबा कमलपुर थानानि पुलिस रक बाय रमैतलां जाका हनै साइमानका तिप्रा मथानि आदं रकनि मालखुं हायकेबा बाइक मालखुं फेयाबा अमतामनि बागै रमजाखा अकक बसराय इंयाखौ फेयाबा तिप्रि खरां खोनामानिके अमनो हापांनि बिसिंतै साख्लाय रोजाक जत पलिटिकल पार्टी हायकेबा जत थंकरं थङै तंनाय लिडार रंनो सानजानि दामब्रै तामानि यागलो हुंकानो फिल खायमान ग्लाक नरंनि जे ककपिर थाय तंमानि कग्रकनो पिरिमान ग्लाक हनै जे हापांनि बिसिंतै साख्लाय जा केरं तंमानि फेयाबा अ केरं रकनो बरक साक नांलिया एव केरं रकनो बरक सामुं नांलियानि बागैदा अमहाय ख्लायै हतातसा कमलपुर नायमोथां रक रमैतलांखा अमहाय ख्लायनो तिरप्रि खरां कक्तमा मानमानि फेयाबा ताबुक तामनि बागै रमजाखा सराय सायमान्याखौ फेयाबा तिरप्रि खरांबा अमनो वानसुगो जे दामब्रै जरा हापांनि बिसिंतै साख्लाय रोजाक जे आ रुल्स न फलो खालियानि बागैदा अम हायके बरक रमैतलां जाखा हनै सायमानखा फेयाबा आबोनो सानानि मुचुंगो ताबुक सुक जरा तिनिनि अ जरावो 23 जुन सालमारिबो जे चंमारि बाय इलेक्शन चलै तंमानि फेयाबा ताबुक सुक जरा मुंसा आपडेट सकपायाखौ मुंसा आपडेट सायमान्याखौ आपडेट थिंके जों तिप्रि खरां आपडेट माखांका नरंनो लगे फुनुंनाय आबो चाइतगै तंगो लगे आपडेट दोनानि बागैबो चाइतगै तंगो फेयाबा तिनिनि अ सानजा जरानि आपडेट हिनका हिनके तिनियो अ बाय इलेक्शन नो तैनो जों तिनि नरनि बसकांगो सराय सानानि हिनि फाइजाक फेयाबा आबहाय ख्लायनो ताय कायसा जों साविमान खोना खरकसा कक्तमा थुमनायनो राजाखर आगलिबो चप्रब जाकमानि कगनो तैयै खरकसा कक्तमा थुमनाय दा ससियेल बेंगल बांलानि ककथुम थुमनाय हायकेबा रिफुटार
राजखर आगुलिबो चप्रकजाक माने अककनो तैबो जतनो सालायमान खाना फियाबा जों नरनि बसखांगो सानानि थांलाक तामनि हिनके ब थोंगोरों बदल बरनो चप्रबखा हायकेबा ब तामनि गुनै चप्रबजाखा आवबो जों सानानि थांलाक फियाबा अम हायख्लाय चप्रबजाक माने ताबुकसुक जरा मुंसा मामप्लि हायकेबा मुंसा आपडेट स्राय इंयाखौ फियाबा जों आबरनो आपडेट मामानि लगे लगे नरनो फुनुंनानि बागैबो साइटंनाय खापांनि ताखुकताय बुखुक सं आबरनो जों फुनुंनानि हिन्य तिनि नरनि बसखांगो फाइपिजाक आबाय ख्लायनो ताय कायसा सुरमा ताय कायसा आपडेट हिंके 46 सुरमा कन्स्टिट्यूसिनि पोलिंग स्टेशन 31 no जे भोट मेसिन ऑफ अंगै थांमानि न तैनो हायनो हाय आ अपडेट बो ताबो कासाय फाइजाक हायकाबा आ मामप्लि बो ताबो कासाय फाइजाक फियाबा ताबो आ जागावो तंकसंग तंगै दा भोट लाय तंगलु करो आबा अपडेट टिप्रि खरां मानयाखौ टिप्रि खरां मानखां के नरकनो लगे लगे फुनुंनानि बागैबो साइटंनाय फियाबा जों तिनि अपडेट टु अपडेट रुइ तंग नरनो फुनुंनानि बागै तिनिनि अ सान्दा जरानि अपडेट नि बिसिंतै नरनो फुनुंनानि ने जों तिनि साइटखा फियाबा तिनिनि हाइकेना नरक सालब्रुम ब्रुमबो सान्दा जरानि आपडेट नरक नायमाननाय नरक जों आपडेट रैबो तंनाय सालब्रुम तो सालब्रुम आबाय ख्लायनो टिप्रि खरां दफानि बागै दफानि सामुं तांनाय एंगै आचाय फाइजाक फियाबा ताबुकसुक जरा दफानि सामुंबो खाय तंगो आबाय ख्लायनो तिनिनि आपडेट असुगनो तंनाय फियाबा जों आपडेट फाइखांखा नरनो दातिनि सोलायथायबो दाति आपडेट होनानि बागै जों साइटकनाय साइटकबो तंगो आपडेट फाइखांखा जों नरनो दातिनि से दाति फुनुंनानि बागै आबाय ख्लायनो नरक सालब्रुम ब्रुम टिप्रि खरांनो सापोर्ट हायकाबा नरकनि चबामुं नांगौ दफानि बागै सामुं खायनानि हिंके दफानि बागै याप्रि सेनानि हिंके ताबुक नरनि सापोर्ट नांगौ नरनि सापोर्ट रेडी टिप्रि खरांनो हंकास्तायबो दफानि बागै सामुं खायमाननाय आबाय ख्लायनो तिनिनि सान्द जरानि आपडेट आं तिनि साकबाय थां अमर देब बर्मा तंगो आबाय ख्लायनो सालब्रुम ब्रुम नरक चयाकारै सान्द जरानि आपडेट न नायतंनानि बागै टिप्रि खरांनि बिसिंतै नरनि थानि कयमुं आबनो तिनिनि सान्द जरानि आपडेट असुंनंसितों अ जागानो ओंसितों जतननो हामबाय बेलाइखिना हामबाय त्रिपुर खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांके दातिनो सब्सक्राइब खलायदि जब तंसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबन बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिंग सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबन क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबने बगै बेलाखनो हामबाय नाय तंदि